हेल' लोगोफोर सोरांलायबाय नै सोरांनायनि खामानिफोरा सुरु जाहोलांलायबाय ओमफ्राय नै बोराया थांनायनि उनाव आंना खामानिया सुरु जायो आरोना इसोर हिखौ आङो माने बोरायानो हराव मोना फैनानै सुनानै दोनफैदोंमोन आरोना ड्रेस माने गांनैसोल' कुदलुनि स्कुलनि ड्रेस रानखाबाय हराव फेनाव सुनानै दोनोमोन नालाय ओंखायनो रानखाबाय थेवब्लाबो सान्दुङाव राननाया एसे आलादा जाखायोना गोरान न' सिङाव राननाया आलादा जायो ओमफ्राय नै दैया दोंना गैया बेखौबो चेक खालामखाबाय ओमफ्राय नै बे माइरंखौ आङो सौराय देनो होननानै हरसेया सोमनानै दोन्दोंमोन आरोना रुनाय माइरं नै बेखौनो साथसायाव नै बोरायनि गामसा लानानै फाराननो फैदो बारा नङा ओरैनो दैया सर'नो आन्थाल' फाराननो फैदो आरोना नङाबा सोमना दोननानै लाब गैया एसेबां जुदि फारानजोबोबा ओमफ्राय नै बे दैखौ आङो लांसै आरो बे दैखौ गारा माने खानायाव लागोन आरो दैखौ ओमफ्राय नै जागुदला दिनै स्कुलाव थाङाखै माने हगारहराखै आरो आंनो स्कुलाव बिदिनो क्लास टिचारानो फैयाखै ओंखायनो क्लास मोजां जायाखै ओंखायनो जागुदलुखौ हगारहराखै स्कुलाव गुदलु दुगु उठो माय दुगु बेटा उठो उठ जाओ बहुत लेट हो गया मायबा उठो मायबा उठ जाओ रे कुछ तो खा लो उठे हम क्या गए हैं हम क्या गए कुदलु हम क्या गए mana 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 ukeran mana ukeran kamu akan जाबाय emang kamu जादों horo ikhă făcănă fă bătai ang sunt în cărin tuh luti này ang sau đây dầu và xin lơ thôi bẹp sơ bậy एवखांबाय नांगौ जि मोजां जाबाय ओमफ्राय दानिया देनोसै नै पपकर्न बायदि बेरदों मोननैसोया लोगोफोरा आंनि लंपेन्टआव केम'फ्लाइ लंपेन्टआव फैसा दंमोन आरो 700 थाखा माने फैसाजों लाबोदों आङो सुना फ्लांनाय थांदों माबायाव वास खालामनाय थांदों आरो सुदोबाय उनाव बुरैया सान्दुं हैदोंबा आंनि लंपेन्टआ मु दोङो ना सान्दुं हैदों आरे फैसा दोङोमोन 700 थाखा नाय लोगो एकदम तारातारि खारलांबाय लाना फैदो दे लंपेन्टखौनो लेके आ गया क्या 20 थाखा ल' नायनो दे 20 थाखा ल' बांदों ना हाबि इनदो आं 20 थाखा ल' होनना बुंदो 20 थाखा ल' लायनो हाद्रामोन आङो मा मोनसे दोङो साइड पकेटाव नों फैसा थानाय लंपेन्टखौ नों मानो लाना थांनांगो आं न'हैनो हाना आरे मानो नों लंपेन्टखौ लाना फैदो सान्दुं दोनना फैनांगोन ना लाना फैलाय भगवान खै थाखा नायनि 200 थाखा ल' लाना फैमारबायलै फैसाखौ साला आं बुंना लाना बुलान जाबाय लोगोफोर आं बाजार खालामनो गारि लाखिनानै दोनदोंमोन सिरि सिरि दिहुनजोब्बाय लाजोबसिगोन दा मायबा नांलायदो नै फैसायानो नानि फैसाबो नियो ना बेपारिनि हर एकदम हाग्रायानो जा नैखि नाखौ हर आंनो नै 20 थाखा होबाय इलाय मा खालामगोन नोंलाय 20 थाखा इजानि दां इजानि हौवानो मानो इनो लायाबालाय मानो इनो लाबा होगोन र' 20 थाखा होदो आंनो यो डेलिभारि फैलायबाय आंना बुस्थु आरोबाव मा फैलायखो आरो नायसन खुलिसन पैसा दे दो यार हर दे जिगन प्लान लाबाय थायो साला बुरबक पूरा पैसा 10 थाखा इने खायनो आं लोगोफोर फोन पे दोसो पेमेन्ट खालामो आरे नों लाना फैनानै आङो लांनांगोन नामा इ लंपेन्टखौ आं इसानि आबै दोङो थाङा आं लोगोफोर आं इनिखायनो फैसा केस दिहुनना लाना फैबाथाय फैसायानो एन्जरा माइरं लांनायगिरि लांबाय थायो इनि नों केसखौ खम लाखियो फोन पे बारा पेमेन्ट लायो हा नोंदो नायखो मानो लायो मबाइल लादों आंलाय आं इदि फैसा दोमा लाखियो दै लाखियो ओइ माबाया फैसा बिदोंमोन सोर स्कुलनि ड्राइभारा टाइम जाबाय मा टाइम जाबाय 7 थारिख जाबाय थादों दिनै अच्छा मानो बुङाखै
नै फ्रिजनि गरम हावाया ओंखारनानै रानथोननानै दोन्दोंमोन मायबा ना बेफारिनि ना हमना लाबनायनि माबा सेन्टार दोंलायोनो हाग्रा सेन्टार दोंलायो साफा जाबाय दे सुनाय थांबाय मोजां जाबाय नैलै लोगोफोर जागुदल' इमान डेन्जार ओइनो मुलुद गिदो बापरे बापरे इमान डेन्जार गुदलुआ जानानै चलो फिर से इमान डेन्जार अरे बापरे बापरे बा अरे बापरे अरे बापरे ओमफ्राय लोगोफोर नै बेदर एवगासिनो ओमफ्राय नालाय थोरसि आंना मा जाखो दानि सौराय एवदोंमोन ना फुङाव सौराय एवनायाव लाइटआ थांना होबाय लाइटआ थांनानै ओमफ्राय हिटाराथ' गोमोरबाय गोमोरना ओमफ्राय आं हिटारनि सुइचखौ अफ खालामालासिनो लाइटआबो गैखायामोन नालाय ओंखायनो थोरसिखौ बेयावनो बहायना दोनफ्लांनाय थांबाय उनाव लाइटआ सिरि सिरि फैनानै थाबाय उनाव नै खामथाबजोबनानै गोसोम खालामजोबना गालांबाय थोरसिखौ बोराया नुबा जि रागा जोंगोन ना ओमफ्राय दिनै सानसेखौ जानोसै आरो ना ओमफ्राय जाखांना दा मोना मोना हुखुनो लायनोसै आरो खराब कर दिया ना खराब कर दिया ना नोंनो फोराननायावनो नै आंनि ड्रायारखौसो गाज्रि खालामनानै होबाय नुदों ना मा न'खा लोगोफोर गासैबो एकदम मस्टुराइज जाना गिला गिला जानानै बुस्थुफ्रानो हामा जायो आरो बेनि थाखाय आङो बिनि हेयार ड्रायारजों फोरानदोंमोन फोराननायावनो गैला हेयार ड्रायारासो फुस बे बेगखौ सिङाव सोनानै दोननानै लगायना दोनदो आरो ना बेग सिङाव सोनानै लगायना दोनदो बे बुस्थुखौ इयो हामा जाया मा दिसन लोगोफोर नै जानोसै जानाय सुरु खालामबाय मारै जादों सुपार यामि गोथाव बुद होनानै बानायदो दिनै बयलारखौ मसलाथ' जादों मोदोमलो दा लोगोफोर नैबे नै जोंहानि न' खाथिनिनो आरोना क्वार्टार नांजाबनाय तेलुगु हिन्जाव बिसाजोंनो जोंहा थांलाय फैलाय जालाय लोंलाय खालामबाय थायो ओमफ्राय दा गुदलुआ बिसोरनि फिसालाफोरजोंनो गेलेनोबो फैयो आरोना अच्छा है तो मम्मी का चप्पल है ना मिलता है खरीद के मांगा दीदी फ्लिपकार्ट से बाप रे इतना बड़ा बहुत बड़ा है यार साइज बड़ा आया है चेंज करना पड़ेगा बाप रे बापरे नहीं चल पा रहा है अच्छा है गुड मैं भी नहीं चल पा रही हूँ वही रिटर्न कर दिया वही तो अरे तो कहाँ चल रहा है देखो रिटर्न कर दिया वही तो कितना है बहुत लंबी है लंबा आया देखो थोड़ा सा ये करना थोड़ा पड़ेगा सा है ना अच्छा हाँ बाप रे इसके पापा बोल रहे मेरे जी भी ऊपर ऊंचा हो गया भैया का आप हाइट वो इसके फ्रेंड ओमफ्राय लोगोफोर नै आंना सौराय देनाया देखांबाय आरोना ओमफ्राय नै जागुदल' आंनो सबि आखिलायना होदो इदि दोन होननानै गावनि नाम साम लिरलायनानै ओमफ्राय नै बादाम सादाम होनाखाय बिराद मोजां मोदोमखादो आरोना ओमफ्राय भैयामा फोथि जायासै नालाय ओंखायनो नै आरो एसे माइरंखौ सोमनानै दोनबावदो आरो आं दायो माने बेखिनिखौ पुरा देनानै भैयामखौ फोथि खालामना दोनसिगोन हो आरो गया ये तो क्यों सो गया यार तुम जल्दी उठो अरे ये सोया नहीं क्या कर रहा है फिर ये आंखें बंद कर रहा था व्हाई अरे इसका आंखें में सन लग रहा है ना इसलिए हाँ अरे आपने आंखें को ब्लिंक कर रहा है क्यों व्हाई यू इज ब्लिंकिंग हिज आईज माय डियर ऐसे ही ब्लिंक करना चाहता है तो बस हिंदी भी है क्या स्कूल में हिंदी का भी है क्या हाँ नहीं नहीं है नहीं लाया तुमने क्यों नहीं लाया रे तो हिंदी का एक और कहाँ गया रे इसमें तो नहीं है हिंदी का एक और नुबाय लोगोफोर बोरायफोरा नै एकदम फिसालाफोरखौ फरायहोनांगोन नामा नांगौ एसेबो गियान गैखाया माने गावथ' फरायहोखाया नै मालाय फरायहैनाय बुङो जि डिस्टार्ब गन्थं मोखां मेगन मानि केमेराफोरखौ सोनानै होलाबायबाय थादों आरोना ओमफ्राय नै आंखौ नै फिसालाखौबो गारा नाया माने बेखौबो एकदम फरायनाय मानसिखौ क्यों भाग गया रे
जलायलायबाय खामायलायबाय दालि Dawa logofer hurni जाखांलायबाय लोंखांलायबाय ओमफ्राय दायो उन्दुनो जाखांलायबाय आरो माने जालायबाय उन्दुनो so thank you बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय थाबनो जाना थाबनो उन्दुनोसै मानो होनबा गाबोन दिनैथ' गथ'आ स्कुलाव थाङाखिसै गाबोन स्कुलाव थांगोन आरो so थाबनो उन्दुनांगोन नङाबा फुङाव नङाबा उथिनो नागिरा ओंखायनो थाबनो जाना उन्दुनोसै thank you बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों नेक्स्ट मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन आरो भिडिअखौ माबोरै मोनगोन नोंथांमोना कमेन्ट खालाम भिडिअखौ लाइक खालाम ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बयबो दे गोजोन्थों